आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम निउ स्वर्निमा स्किम फर वमेन। बेयो अनलि आइजोफोरनि। बे स्किमनि जोहै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लाख लाख आइजोफोरनो फैसा होगासिनो दं। जाय आइजोफोरा बिजनेस खालामनो सानदों बा नोंथांमोना फिसा फिसा बिजनेस होयो, नोंथांमोनखौ हेल्प खालामनो थाखाय नैबे निउ स्वर्निमा स्किमनि जोहै नोंथांमोननो खम इन्टारेस्टआवनो नोंथाङा लन मोनगोन। नैबे स्किमनि जोहै नोंथांमोना बे स्किमाव बोरै एप्लाइ खालामनानै बे स्किमनिफ्राय रां लानो आरो बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा माबायदि बेनिफिट एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन आरो बेयाव एप्लाइ खालामनो माबायदि डकुमेन्टस नांगोन, आङो बेनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो A to Z देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै माबायदि बेनिफिट मोननो हागोन। जोङो बेखौ गिबियावनो नायग्रोगोन। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजाव फैनो थाखाय आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै नोंथाङा नैबे पेजाव फैनानै नोंथाङा बे स्किमाव नायनो हागोन। दानिया जोङो गिबियावनो बिनि डिटेल्सखौ नायग्रोगोन। बेयाव नोंथाङा अनलि बेयाव बेकवार्ड क्लास आइजोफोरा मोनगोन। अनलि SC ST बेकवार्ड क्लास आइजोफोरा बे स्किमाव एलिजिबोल जागोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा 2 लाख रां नोंथांनो गभर्नमेन्टआ नोंथांनो बिजनेस मावनो थाखाय 2 लाख रांखौ नोंथांनो इजियावनो होगोन। 5% बेखिनि पार्सेन्टआव नोंथांनो बे लनखौ होगोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो मा मा डकुमेन्ट नांगोन, जोङो बे डकुमेन्ट्सखौ नायगोन। जोङो नैबे डकुमेन्ट रिक्वायार्डआव थुनानै जोङो बेनि डिटेल्सखौ नायनोसै। गिबियावनो बेयाव 1 नाम्बाराव लिरनाय दं नोंथांनो बेयाव प्रुफ अफ आइडेन्टिटि। प्रुफ अफ आइडेन्टिटिनि थाखाय नोंथांनो बेयाव आधार कार्डनि गोनांथि जागोन आरो 2 नाम्बाराव दं रेशन कार्डनि गोनांथि जागोन। नोंथाङा नैबे प्रुफ अफ आइडेन्टिटि आरो रेशन कार्ड आरो बेयाव डमिसाइल सार्टिफिकेट नांगोन। नोंथाङा बे डमिसाइल सार्टिफिकेटखौ बानायनांगोन। लोगोसे नोंथाङा कास्ट सार्टिफिकेट नांगोन आरो बेयाव नोंथांनि पासपोर्ट साइज फट'ग्राफ नांगोन। नोंथाङा बेखिनि डकुमेन्ट्सखौ रेडि खालामबानो जाबाय। दानिया बेयाव एप्लाइ खालामनो माबायदि एलिजिबिलिटि नांगोन, जोङो बेनि एलिजिबिलिटिखौ नायनोसै। जोङो नैबे एलिजिबिलिटियाव थुनानै जोङो बेयाव थुबाय। गिबियावनो बेयाव लिरनाय दङ नोंथाङा बेयाव दा एप्लिकेन्ट मास्ट बी ए फिमेल। बेयाव अनलि हिन्जाव मानसिफोराल' बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। जाय बिथांमोना फिमेल बिथांमोनाल' बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय बेयाव नोंथांनि बैसोखौ बेयाव लिरनाय दङ दा एज अफ दा एप्लिकेन्ट मास्ट बी बिटुइन 18 and 55 इयार। नोंथाङा बेयाव 18 बोसोरनिफ्राय नोंथाङा 55 बोसोरालागै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै इजियावनो लानो हागोन। आरो नोंथाङा बेयाव 3 नाम्बाराव लिरनाय दं दा एप्लिकेन्ट मास्ट बी एन एन्टारप्रेनियर। नोंथाङा बेयाव उद्यमि, नोंथाङा जायखिजाया खामानि मावनाय बिजनेस मावनाय आइजो जानांगोन नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय। आरो नैबेयाव लिरनाय दङ 4 नाम्बाराव दा टटेल एनुवेल फेमिलि इनकाम अफ दा एप्लिकेन्ट मास्ट बी लेस देन 3 लाख पार। नोंथाङा नैबेयाव लिरनाय दङ नोंथांनि बोसोरनि इनकामा बेयाव 3 लाखनि गाहायाव खामायनाय जानांगोन। अब्लानिया नोंथाङा बे स्किमाव इजियावनो एप्लाइ खालामनानै नोंथाङा 2 लाख रांखौ नोंथाङा बिजनेसखौ डेभेलप खालामनो थाखाय नोंथाङा बे स्किमनिफ्राय लानो हागोन। दानिया जोङो बे स्किमाव माबायदि एप्लाइ खालामनो जोङो बिनि डिटेल्सखौ नायनोसै। नोंथाङा बेयाव अनलाइन एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा नैबे एप्लिकेसन प्रसेसआव थुनानै नायनांगोन। बेयाव अफलाइन लिरनाय दं। नोंथाङा नैबे SCA अफिस एप्लाइ नैबेयाव SCA अफिस नैबेयाव मोनसे लिंक होना दोनदों। जोङो बे लिंकआव बेखौ कपि खालामनानै जोङो गुगोलाव सार्च खालामना नायनोसै। बेनिफ्राय नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटनि वाइस नाम्बार मबाइल नाम्बार थागोन। नोंथाङा बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनांगोन। अब्लानिया नोंथाङा बे स्किमाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जोङो दानिया बेखौ कपि खालामनानै जोङो गुगोल क्रोम ब्राउजाराव बिनि एप्लाइ खालामनाय जोङो बे नाम्बारखौ नागिरनानै जोङो बेयाव कल खालामनांगोन। अब्लानिया नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नोंथाङा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हानाय नङा।
जोङो दानिया बेखौ लिंकखौ कपि खालामनोसै। दानिया जोङो बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै नायनो। जोङो बे लिंकखौ गुगोलाव पेस्ट खालामबाय। दानिया जोङो बेखौ सार्च खालामना होबाय। नोंथाङाबो बेबायदि सार्च खालामबानो जाबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानैबो लानो हागोन। नैबेयाव गावबागाव स्टेटनि बेयाव SCAS नैबेयाव गावबागाव स्टेटनि अफिसनि बेयाव फन नाम्बार होखानाय दं आरो नैबेयाव इमेल। नोंथाङा बे फन नाम्बारजों डाइरेक्टयै कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथाङा नैबे इमेलावबो नोंथाङा डाइरेक्टयै कन्टेक्ट खालामनो हागोन। नोंथाङा बेयाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय जाय बिथांमोना लन लानो सानदों। नोंथांमोना बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै बे स्किमाव इजियावनो लन लानो हागोन। बे स्किमा फेक नङा, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। नोंथाङा बेबायदि प्रसेसै थांबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव।